जों साक न हामजाक तैनो निजिनि फेमिलि न हामजाक तैखेनो जिनि कक नबो जों मा हामजाक लायनाय जिनि जागा न मा हामजाक लायनाय जिनि दफा न मा हामजाक लायनाय तेबो जों मा हामजाक लायनाय ख ताबो कक न तैनो जों बुजियो नालाय जों तानिबो तेबो जिनि कक न जों हामजाक थाइकलाय बुमुंनो तै सेलायसिना नायदि जिनि अर जागा जिनि तिप्रा साबिसियो तिनि हायव जिनि बुमुंनो नायखांखेनो इभेन आनि बुमुंनो नायखांखेनो कक बर' कक बायसि इंया गोबाय तिखेनो गोबां मानो जिनि तिप्रा साबिसियोनो गुबुननि कक बायमंनो रजाक बांला बायफानो इंनाय बा हिन्दीनि बायफानो इंनाय बा वेस्टार्ननि बायफानो इंनाय अमहायखेनो गोबां कुकनो नुजावो निजेनि कक बर' कक बायबो मुंखेनो बेलायनो कमनो नुजावो ताबो आनन्द फानोंखा बा जय फानोंखा बा गोबां मानोबो मुं दङो बैनि कक बायमंनो ओंखे जों जिनि कक बायले सोबा नासिनाय सोबा जिनि कक बायले बुमुं खायसिनाय जोंनो मा खायनाय नायनो तिनि हायो नुजागै दङो जे लामप्रा वाथब बा हिन्दु बहाय इंखेनो जे गुबुननि कक ताबो बांला बायफांनाय बा हिन्दी बायफानो इंनाय ख्रिस्टान खायखेबलेनो वेस्टार्ननि बेंसिनाय जुसेफ हो हायफो इंलिश कक बाय इंफिसिनाय निजिनि कक बरक बायले सोबा रसिनायबा खरक सा खरक नैरो ओ मानैनो तै वान सावजाक बरक सिमिसि निजिनि कक बायखे कक बरक बायखेनो निजिनि बोसारनो बुमुं फारै तंबायबो जाजाय फानो इंगै मानो बुमुं रावले बियां अमाहायरखे कक फाय मो जास्ट बुमुं सिबिले हाकिफानो वान साव इंगै मानो बाट नायै नायदि जों ताबो मिजुरावनो नायदि मिजुरावनो नायहांखेनो बरकनि बुमुं नो बरकनि कक बायखेनो बरक गोबां कुक बरकनो नावै तंमोनो नुजाकुबो 99% बरकनो बरकनि कक बायनो बरक निजिनि बुमुं नावै तंमो ताबो वानसानो नायदि वानसा बाहायनि निजिनि कक बायनो बरक निजिनि बुमुंनो नावै तंमोनो गोबां कुकनो जों नुजागै तंगो तानि इनखेनो बरक सायमानो बुमुं सि निनि सिनेमो ताबो गोसां गोथार खोनाखांखेनो जों अम कक बरक बाय जिनि तिप्रा सासिबले जों हायनो सङै ना मानो गे बहाय तैखेनो ताबो बिजय फांखा अजय फांखा बहाय रखे खोनाखांखेनो टाइटेल खोनायांखेनो अम सबाबो जों सङै सिनामे हिन्दी वाला देंखा बा खेबा बांगाली देंखा जों सङै सिनामाया ओङै थाङो के निजिनि बुंबायसि निजिनि सिनेमों हानि बाङैनो जों जिनि बुमुंनोबो जों कक बरक बायखे नाखांखेनो बेलायनो जानाय आंनि मतेसि जास्ट आं जां मानिसि आं फिलिं जां मानिसि नायदि जोंसे सिजाको बरक रावखेनो निजिनि थाइनो निजिनि कक बायनो ता मिजुरनो नायदि निजिनि कक बायमों नंनाय ता गुबुन दफा त्रिपुराव तंनाय नायनायदि निजिनि कक बायमों नंनाय जत जागाव इभेन सिनि जागाव फानोसि बरकनि कक बायखेसि बुमुं रय तंफयो ताबो काठालिया फांखा बा ताक हाथाइखौ तंहा बमुरा फांखा बायखेसि चेन्ज खायबै तंफायो बुसुबो बुमुंनो इम्पोर्टेन्ट बिले रवै तं गोसोंबो बरकनि थानि सोरङै जोंबो सिनि कक बरक बाय जों बुमुं तेबो जों इम्पोर्टेन्ट र थाय ओंदो इंया नादि तिनि हायो जों सिनि गामियाव हाखांखेनो सिनि जेफानो गामिखा कायसे बुमुङै गामि सिङै नांमानिसि कायसे बुमुङै बारिसि ओङै तङो गोबां सावै नायदि और फानबो सिजाग रंखेनो एडभान्स रंखेनो अमायखेसि निजेनि जागाव सिमिसिंया बैनि जागाव बैनि माने एरिया बैया अमा एरियाव फानोसि निजेनि कायसे कक न खायबै तङैबो बस जों खेनो निजेनि कक न आसगनो ओंयाखे बैनि कक न सि तेबो साकथाललायबै तंलाय माने हायखे जों नुजागै तङो बा तिनि फिरक तंमोने बाङै तिनि हायो जों जे एडिसि गभर्नमेन्ट दं जे स्कुलनि बुमुंरावनो सिनि कक बरक मा खायनाय रहि नुखाङै नगै बेलायनो खुसिङो जे बमुरा हायरनो हाथाइ कत रहि जे गभर्नमेन्ट अब बनो बुसिबै चेन्ज खायतमनो बेलायनो ओङै थाङो इनके बायखेनो सिनि जागा सिनि एरिया सिं तंमानि अर जागा खेनो जों जे हालाम जागा तंका हालाम कक बायनो जे जों कक बरक सानाय तंखन कक बरक कक बायनो खायबायनो जों
khai thái người tông ha anh mốt tiền ra người tông ha chỉ này thái này bơm even chỉ này sắc sang này bơmบ่hayตีrồi nóตีvới chừng đây bữa mà sắc thay lại này đây bữa sướng sắc ní có bên nữa sắc bơm nào anh ấy sướng mà sao tiệc lại xin này ní chỉ ní xin này mừng nó sướng cố sụt tí chào này bằng người I hope anh nhóc này thay nữa tụi máตีbữa có cái sao này mua số nâng cam cái bố sĩ man khăn á ok ông nóตีvới chừng one sau cái này đi nâng anh nó sao vậy phân người tông nó hay phân ở ngoài sau one sau cái này điซึ่งอมาสินี่กอกnoเตบซึ่งสินี่สินี่มึงnóกุสุกติชาไทยเดยาเดลาบิโอลมันคังแค่นึงซาจะคังแค่สินี่บ่เราno share ไขไว้ไกชะเอวานไกชะอมาให้วานชมมึงเดตบไหลมันไงซึ่งไตรไขไหลไง